हेलो लोगोफोर, दिनै फेसबुकनि गेजेरजोंहाय मानसिफ्रा बोरैहाय गोबां बेबायदिनो फैसा खामायनो हायो बेनि सोमोन्दैहाय जोङो सोलोंनि। फेसबुकनि गेजेरजोंहाय फैसा खामायनांगौब्ला जोङो फेसबुकआवहाय फेसबुक पेज होननायखौहाय जोङो खुलिनानैहाय जोङो लानांगोन। फेसबुक पेजखौ खुलिनायनि गेजेरजोंसो बेवहाय फलोवार्स मोननानै बेवहाय बेबायदिनो भिउसफोर जानानैहाय जोङो मनेटाइजेशन खालामनो हागोन आरो मनेटाइजेशन जायोब्लासो जोङो फैसा मोननायनि राहाखौहाय बे फेसबुकआवहाय जोङो मोननो हायो। अब्ला फैदो लोगोफोर जोङो नायनि फेसबुक पेजखौहाय माबोरै खुलिनो हायो एबा माबोरै खुलियो बेखौहाय सोलोंनि। सेथियावनो फेसबुकआव थुनो नांगौ। फेसबुकआव थुदो। फेसबुकआवहाय आङो थुबाय। फेसबुकआव थुयोब्ला थ्रि लाइन दङ गोजौआव राइटथिंहाय खनायाव, बे थ्रि लाइनावहाय थुनो नांगौ। थ्रि लाइनाव थुदो। थ्रि लाइनाव थुयोब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै। गाहायावहाय सि मराव थुदो आरो नङाब्ला पेजआवहाय थुदो। आङो थुबाय। नैबेवहाय पेज बेवहाय पेजखौ नागिरदो। पेज नै बेनो पेज। बे पेजेस लिरनाय दङ पेजेस, बे पेजेसआवहाय थुदो। पेजआवहाय अब्ला बेयाव थुनाय जाबाय। अब्ला बेबायदि ओंखारफैबाय नै। बेवहाय क्रिएट दं, लाइक पेजेस दङ, इनभाइट्स दङ, बे मोनथाम दङ गोजौआवहाय नै। बे क्रिएटआवहाय थुदो। क्रिएटआव थुबाय प्लास आइकनाव। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। अब्ला बेवहाय गाहायावहाय दङ गेट स्टार्टेड। बे गेट स्टार्टेडआवहाय थुदो। गेट स्टार्टेडआवहाय आङो थुबाय। अब्ला बेवहाय पेज नेम ओंखारबाय। दा फेसबुक पेजनि नामखौहाय मा दोनगोन बे नामखौहाय लिरदो आरो। पेज नेमखौहाय आं मा दोनगोन बेवहाय एस जेनेबा टिउटरियेल होनसै आङो। टिउटरियेल टिउटरियेल इन बड' लेंगुवेज होबाय आं। टिउटरियेल इन बड' लेंगुवेज। बेनि उनावहाय बेवहाय फेसबुक पेजनि नामखौ लाखांनायनि उनाव एबा लिरखांनायनि उनाव नेक्स्टआवहाय थुदो। गाहायाव नेक्स्ट दङ, बे नेक्स्टआव थुदो। नेक्स्टआवहाय थुबाय। बेवहाय माखासे बेबायदि केटेगरि आङो लिरलाबायबाय। बेनि उनावहाय नेक्स्टआवहाय बिदिनो बेवहाय क्रिएटखौहाय थुनानै होदो। क्रिएटआवहाय थुबावदो। This page is for tutorial different new technical system. बेबायदि जिखुनु सर्ट लिरबाय। बेवहाय फटकबो होनो हाबाय। बेवहाय नोङो मा फटक होनो, बबेखौ होनो, पिकचार सेलेक्ट खालामनानै होदो। पिकचारफोर सेलेक्ट खालामनानैहाय होदो। सावगारिफोर होदो। जिखुनु मोनसे सावगारि होनोसै आङो। बेक साइडआवबो सावगारि थाबाय। बेनि उनावहाय नेक्स्ट ओंखारबावबाय नै गाहायाव। बे नेक्स्टआवहाय थुबावबाय। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। दानिया बेवहाय आङो स्किपआवहाय थुनानै जेबो फन नाम्बार बायदिसिनाबो होदों नै। माने कानेक्ट वाट्सएप टु योर पेज। बे फेसबुक पेजखौहाय वाट्सएपजोंहाय कानेक्ट खालामनो हागोन। जुदि कानेक्ट खालामोब्ला बेहाय फन नाम्बारखौ होनांगौ आरो।
आरो फन नाम्बार होयोब्ला बेवहाय क'डखौहाय थुनांगौ नै अर्थात क'ड नाम्बार फैगोन। आं बेखौ स्किप खालामबाय, आङो बेखौहाय नाम्बारखौ होलिया, स्किप खालामबाय आङो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै इनभाइट फ्रेन्ड्स, बेवहाय लोगोफोरखौ इनभाइट खालामनो हागोन फेसबुक पेजखौहाय फल' खालामनो थाखाय। अब्ला बेबायदिनो जेसेबां फेसबुकआवहाय नोंहा लोगोफोर दं बेखौहाय इनभाइट खालामनो हायो, हांख्राय हरनो हायो बिसोरो नोंनि पेजखौहाय फल' खालामनाय बायदि। अब्ला आङो नेक्स्टआव थुबावनोसै, बेयाव गाहायाव नेक्स्टआव थुयोब्ला बेवहाय स्टे इनफर्म एबाउट योर पेज, टार्न अन दिस फिचार्स टु हेल्प मेक द मोस्ट अफ एस टिउटरियेल इन बड' लेंगुवेज, इउ केन चेन्ज देम एनि टाइम इन सेटिंस। दा बेफोरखौ समजों लोगोसे सोलायोब्ला सोलायनोबो हागोन, माखासे नाम बायदिसिनाफोरखौ फेसबुक पेजनि नामफोरखौबो। पेज notification on your profile, don't miss updates about your page tutorial in Bodo language while you are switch into your profile. बेनि उनावहाय गाहायाव नेक्स्टआवहाय थुबावनोसै, नेक्स्टआवहाय थुबावबाय आङो, बेयाव जेबो खालामनो गोनां गैया। नेक्स्टआव थुबावोब्ला बेवहाय ट्राइ मेटा बिजनेस सुइट्स ओंखारदों, ग्र' योर बिजनेस विथ मेटा बिजनेस सुइट्स एन्ड मेनेज योर कन्टेन्ट फर फेसबुक एन्ड इन्सटाग्राम, सि डिटेल। बेफोराव थुवाब्लाबो जायो, आङो डनआवहाय थुनोसै, डन गाहायावहाय जाबाय। दा बेवहाय थुनानै होनायसै आं नै, बेवहाय सावगारिबो नुजाफैबाय, प्रफाइल पिकचार, बेयावनो थुनानै आं होबाय आरोखि। अब्ला थुयोब्ला नै बेबायदि ओंखारफैबाय, नै बिदि गेवबाय आरोखि ना, बिदि गेवबाय नै, बे रोखोम गेवबाय। अब्ला बेहाय प्रफाइल पिकचारफ्रा ओंखारबाय नै गेवबाय, नो पस्ट। अब्ला बेवहाय नैबेबायदि ओंखारो आरोना, नैबेवहाय आंनि फेसबुक बेबो ओंखारबाय, बेनिफ्राय फेसबुक जिथुनाखि आं दा गोदान खुलिनाय पेज, बे पेजआ गाहायाव ओंखारदों नै। दा बे गाहायनि बे पेजखौहाय बेवहाय थुनांगौ आरो बिदि, बेवहाय बिदिनो अपसन ओंखारबाय थागोन, मोनसेयाव थुयोब्ला बे फेसबुक जाबाय, ओमफ्राय मोनसेयाव थुयोब्ला फेसबुक पेजआवहाय थांबाय आरो। दा फेसबुक पेजनियावहाय आङो थुनानै होनायसै, थुनानै होबाय आं नै। नै अब्ला बेहाय फेसबुक पेजआ गेवबाय आरो, बे फेसबुक थाखानाय फेसबुकआ जेरै गेवो, बे फेसबुक पेजआबो बेबायदिनो गेवो नै बिदि। दा बेहायनो आङो पस्ट होनो हासिगोन, बेहायनो आङो नैबेयाव थुनानैहाय प्लास आइकनाव थुनानै बेवहाय भिडिअफोर पस्ट खालामनो हासिगोन, लाइभ खालामनो हागोन, नै स्ट'रि रिल होनो हागोन, ओमफ्राय भिडिअ आपल'ड खालामनो हागोन आरोखि बेवहाय। दा बेनो जाहैबाय फेसबुक पेज, नै बे दानि गोदान खुलिनाया बेनो जाहैबाय आरो नै फेसबुक पेज, बे रोखोम। दा बेनिफ्राय आरो बै थाखानाय फेसबुकआवहाय जुदि थांफिननो गोसो जायोब्ला, बे पेजनिफ्राय बास्लायलांफिननो गोसो जायोब्ला, बे थ्रि लाइनाव गोजौआव राइटथिंहाय बेवहाय थुबावदो, बेयाव थुयोब्लानो नै बेबायदि ओंखारगोन नै। बेवहाय दा आं गोदान खुलिनाय पेज, बेयो नै सावगारिया, ओमफ्राय ओरैहाय आंनि थाखानाय दङ नै, बेयाव थुदो, बेयाव थुयोब्ला गाहायाव बेबायदिनो मोननै ओंखारबाय नै। अब्ला बेवहाय बे थाखानायावहाय थुयोब्लानो बेयो बे थाखानाय फेसबुकआवहाय बे थांसिगोन आरोखि बिदि। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै।